आच्चा रायजोफोर, दिनैनि भिडिअनि टाइटेलनि गिबि सिरियाव लिरदों कन्ट्रेक्टर बिक्रम दैमारिनि सायाव। बेनिफ्राय डेस होननानै बुंदों प्रमद बर' सारआ मा फोरमायखो। नङा होमबा रायजोफोर? बेयाव मोननै फ्रेस दङ, मोननै बाथ्रा दङ। आं मानो बुंदों रायजोफोर मिथिबायना? जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगां टाइटेलखौहाय नायग्रोयो। टाइटेलाव मा लिरदों बेखौसो आङो बुङो। टाइटेलाव माबा मोनसे लिरबाय, माबा मोनसे बुंबाय, बेबायदि नङा। अके, मानो होनना बुङोब्ला किसुमान रायजो राजाफोरनि गेजेरनिफ्राय किसुमान मानसिफोराहाय कमेन्टफोर हरो, मा फोरमायनो नागिरखो बा भिडिअखौ आं बुजियासै, बेफोरबायदि कमेन्टफोर फैयो नङा होमबा? बेनिखायनो आं गिबि सेन्टारावनो बुंग्रोबाय टाइटेलखौ फरायग्रो, बेनिफ्राय भिडिअखौ नाय, बेनिफ्राय उइदाउट स्किपफुल जोबजासिम नाय, अब्लासो बुजिगोन। नङा होमबा रायजोफोर? अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै रायजोफोर, दिनैनि भिडिअखौहाय। बिनि सिगांनो आंनिफ्राय गुसुं मोनसे रिकुवेस्टआ बेनो रायजोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय गोबां सापर्ट खालामगासिनो दङ आरो खालामलांबाय थागोन। आरो जुदि नोंथांमोना सानोब्ला ओइ गाहायाव साबस्क्राइब लिरनायखौहाय थुना होनो सानोब्ला बेखौ नोंथांमोना थुना होनो हागोन। अके, बिब्दिब्ला रायजोफोर जोंनि टपिकनि सायावहाय बाथ्राखौ सावरायनोसै। नङा होमबा? जोंहा कन्ट्रेक्टर बिक्रम दैमारिया ससियेल मिडियायावहाय मोनसे एलिगेसन लाबोगासिनो दङ। नोंथांमोना बयबो मिथिखादों नङा होनबा? बिथाङा दिनै हास्थायदों, बिथाङा दिनै लुबैदों कि मा जोंनि बर' हारिनि जोंनि निउस पर्टेलफोरखौहाय प्रमद बर' सार बा BTR गभर्नमेन्टनियाव मोनसे बाथ्रा सोंनो होदों। दिनै बे बाथ्राखौहाय निउस पर्टेलनि मानसिफोराहाय मानो सोंनो हायाखै? नैबे मोनसे बाथ्राखौ लानानै आं फैदों रायजोफोर, मिथिबायना? जोंहा कन्ट्रेक्टर बिक्रम दैमारि होनना बुंबा नोंथांमोन गासिबो मिथिखायो नङा होमबा रायजोफोर? बेनिफ्राय बिथाङा मोनसे एलिगेसन लाबोगासिनो दङ जे BTRनि खामानिफोरखौ गुबुन जाथिनि मानसिफोरा आखाइ खालामनानै गुबुन जाथिनि मानसिफोरा आवग्रिनानै लागासिनो दङ। जोंनि बर' हारिनि मानसिफोरा मानो मोनाखै? एक्स इनडिबिनि केडारफोरा मानो मोनाखै? आबसुनि मानसिफोरा मानो मोनाखै? बेबायदि मोनसे एलिगेसन लाबोगासिनो दङ। बेनिफ्राय प्रमद बर' सारा एबा BTR सरकाराहाय बिनि सायाव मा बुंगोन, नैबेखौ जोंहा बिक्रम दैमारि बिथाङाहाय नागिरगासिनो दङ। दा दिनैसिम, दाखालिनिफ्राय बिथाङा ससियेल मिडियायावहाय बाथ्राखौ बुंबाय थादों, खिन्थु दिनैसिम रावबो मोनसेबो निउस पर्टेलाहाय दिनै BTR गभर्नमेन्टखौ बा दिनै प्रमद बर' सारखौहाय नैबे मोनसे कुइसनखौ खालामनो हायाखै। जोंनि बर'नि निउस पर्टेलफोराहाय किसुमान नंगुबै बाथ्राफोरखौ, किसुमान ट्रु बाथ्राफोरखौहाय, किसुमान थार बाथ्राफोरखौहाय दानि रुलिं गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोरनियावहाय सोंनो हाया। मानो सोंनो हाया? नङा होमबा रायजोफोर? किसुमान नंगौ जाथायफोरखौ बा किसुमान नंगौ बाथ्राफोरखौ दिनै BTR गभर्नमेन्टनि सिगाङाव, प्रमद बर' सारनि सिगाङाव, गबिन्द चन्द्र सारनि सिगाङावहाय दिनै बेफोर बाथ्राफोरखौ इन्टारभिउ लानो हाया। बेयाव गोबां बाथ्रा हाबनानै दङ रायजोफोर। आं खुला मुला गासिखौबो आं बुंजोबनो प्रयजन गैया, नोंथांमोना गासिबो मिथिखागौ। नङा होमबा रायजोफोर? दायो आं सानदों बिनि सायावहाय खोब मोनसे क्लियारलिहै रिप्लाइआ फैगोन ना फैया, आं बेखौ साननानै दंबाय थायो रायजोफोर। जुदिहाय प्रमद बर' सार बा BTR सरकारनि दैदेनगिरिफोराहाय जुदि बिथांनि बुंनायनि सायावहाय माबाफोर रिप्लाइ होयोबा नोंथांमोननो आङो आपडेट्सखौ लाबोगोन। अके रायजोफोर, बिब्दिब्ला बे बाथ्राखौ आङो बेसेबाङावनो दोनथ'बाय। बेनिफ्राय गुबुन मोनसे बाथ्रायाव फैदो। दानियाबा प्रमद बर' साराहाय मा फोरमायखो होननाय बाथ्रायावहाय जोंहा निउस पर्टेलनि गेजेराव जों नुनो मोन्दों UPPL हानजानिफ्राय गोबां बाइक रिलिज खालामनायखौ जों नुनो मोन्दों। बिनि गेजेरावनो प्रमद बर' साराहाय मोनसे बाथ्रा बुंदों। गले गले प्रमद बर' सारा बे मोनसे बाथ्राखौ बुंबाय थायो। नोंथांमोना क्लिपखौ आं होनानै खोनासंहोग्रोनि सिगां। राजाफोरा जाहाथे जि मोनसे गोसोआव साननाय फैदों, गोजोन फैबाय, बे गोजोन गोसोआव साननायखौ जाहाथे बिथांमोनाबो फोरमायनो चान्स मोनो, बिथांमोनाबो फोरमायनो सुजुग मोनो। बिनि थाखायनो जों बेफोर हाबाफारिनि गेजेरजों बेखौ जों खालामनो थाखाय जोङो हाबाफारिखौ लानाय जायो। आच्चा रायजोफोर, आं नोंथांमोननियाव मोनसे कुइसन सोंनि। नोंथांमोना बे कुइसननि फिनखौ कमेन्टआव हरनो हागोन। जुदि नोंथांनि न'खरावहाय जुदि सासे रुगि थायोब्ला, एबा नोंथांनि न'खरावहाय जुदि सासे बेमारि बिसिनायाव गोग्लैसोनानै जुदि थायोब्ला, दुखुआव गोग्लैसोनानै थायोब्ला,
नोंथाङा गोजोन सान्तिहै जुदि नाहै बेदरहै लाबोनानै न'खराव फुरथि खालामफैनो हागोन ना? अबियासलि नोंथाङा हानाय नङा होमबा रायजोफोर? दिनै जोंनि हारिनि गेजेरावबो बेबायदि अबस्थाया जादों। नोंथांमोना बाइक लानानै बा कार लानानै बा नोंथांमोना गोसो बायदिहै नोंथांमोना फुरथिहै नोंथांमोना बाइक रिलि खालामनो हागौ। नोंथांमोना नोंथांमोननि जि गोसोनि साननाय जि गोजोननि बाथ्राखौ नोंथांमोना फोरमायनो हागौ। अनेक खालामनानै नोंथांमोना फोरमायनो हागौ नङा होमबा रायजोफोर? खिन्थु दिनै हारियावहाय हर सान मेगनाव मोदै लानानै ओंखाम बोथिसे मोजाङै जानो हायै बेबायदि जोंनि बिमा बिफाफोर जोंनि बिदा बिफंफोर दिनैसिम जोंनि हारिनि गेजेरावहाय दोङो। अब्ला जोंनि बर' रायजो राजाफोरा जुदि बेफोरखौ सानहरोब्ला जों माबायदियै गोजोननि बाथ्राखौ जों बुंनो हागौ नङा होमबा रायजोफोर? जों माबायदि हान्थिनि बाथ्राखौ जों बुंनो हागौ? जोंनि बिदा बिफंफोराहाय दिनैसिमहालागै जेलावहाय दङ नङा होमबा रायजोफोर? अब्ला जोङो जोंनि खुगाजोंल' जुदि गोजोननि बाथ्रा बुंनानै जुदि गोसोआव जोंहा अरायसम दुखु दिखार दाखा थायोब्ला बेयाव मा ओंथि थागोन नङा होमबा रायजोफोर? आंनि बाथ्राखौ सानो, नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनो हागोन। जोबनायावहाय रायजो राजाफोरा आंनि मोनसे बाथ्राखौ आं बुंनो सानो, जोंनि हारिनि गेजेराव जोंनि बिमा बिफाफोर जोंनि हारिनि गेजेराव किसुमान बर' हारिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय माखासे सुबुंफोर दङ, जाय सुबुंफोरनि मेगनाव दिनै हर सान मोदै नङा होमबा रायजोफोर? दिनै बिथांमोना जेसेबां गोसोआव दुखु लानानै जेसेबां गोसोआव दाहा लानानै बिथांमोना बाथ्रा बुंब्लाबो दिनै प्रमद सार, गबिन्द चन्द्र बसुमतारी सार, फेरेंगा सार बिथांमोनाहाय दिनै बिथांमोननि गोसोनि दुखु दाहाखौ दिनै हान्थि खालामनो हाया, गोजोन खालामनो हाया। कारना मा नङा होमबा रायजोफोर? दा जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव बा जोंनि गेदेमाफोरा किसुमान बाथ्रा बुङो दि बे एकर्डआ पिस एकर्ड नङा, बे एकर्डआव जेबो गैया होननानै मोनसे बाथ्रा बुंबाय थायो नङा होमबा रायजोफोर? आं नैबेयाव मोनसे बाथ्रा बुंनो नागिरो, बिथांमोना मानोहाय बिथांमोनखौ दिनैसिम सख'नो हाया? बिथांमोनाहाय बे एकर्डआव मोनसे गिदिर भुल खालामदों नङा होमबा रायजोफोर? दिनै जुदि बे एकर्डआव बे गिदिर भुलखौ खालामामोनब्ला दिनै जोंनि हारियावहाय बे बिदा बिफंफोरनि गेजेरावहाय जोंनि हारियावहाय बै सुबुंफोराहाय दिनै जेलाव थानो गोनां जानाय नङामोन। बै सुबुंफोरा दिनै मेगनाव हर सान मोदै लानो गोनां जानाय नङामोन जुदि एकर्डआव बे भुल जायामोनब्ला। जुदि आं बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला अब्ला प्रमद बर' सारनि बुंनाया नंखाय। नोंथांमोना बुजिदों ना? जुदि आङो बुंदों एकर्डआवहाय प्रमद बर' साराहाय मोनसे गिदिर भुल खालामदों, जुदि बे बुंनायाव जुदि गोरोन्थि जादोंब्ला प्रमद बर' सारनि बुंनाय बाथ्राया नंखाय। खारन प्रमद बर' सारा बुंदोंमोन बे एकर्डनि गेजेरजोंनो जोंनि एनडिबिफोराहाय जेलाव थानाय केस गोनां एनडिबिफोराहाय दिनै उदां जासिगोन, सल्भ जासिगोन, बे बाथ्राखौ बुंदोंमोन नङा होमबा? होमबा बे बाथ्राया नंखाय। नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो हागोन। अके रायजोफोर, भिडिअखौ गोबाव खालामला, बे मोननै बाथ्रानि सायाव आं बेसेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। बिनि उनावहाय गुबुन मोनसे भिडिअ लाबोगासिनो दं, नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। थेंक इउ स' माच।